मोनाखैमोन एक्चुअली ओमफ्राय फेसबुकावहाय फेसबुक मेकार सासे गथ'आहाय खैराबारिनि जानांगौ ना बे टंलानि सासे गथ'आहाय माने थांखांनाय भिडिअखौ भाइरेल खालामनानै होदों आरो बे भिडिअआ अलरेडि नै दा 3 months जानोसै बे सिगाङावनो बे भिडिअआ बे लादों खोमा मिटिंथ' जादोंमोन जाया नङा जादोंमोन आं दहायबो बुंखादों दि बहुत खेलिमेलि जादोंमोन जोंनि गेजेरावहाय जायनि थाखाय जोङो बेलेग बेलेग दंथ'योमोन होननानैहाय आं फोरमायखादों ओमफ्राय बे भिडिअखौ मा कारनाव जेनेबा आरो शेयार खालामनो दरकार देलाय अलरेडि जोङो दा बेफोरखौ गासिखौबो बावनानैहाय निउ लाइफ स्टार्ट खालामनोसै होननानै अलरेडि बुंखाबाय बेसेयावबो जुदि बेबायदि नंनाय नङै जानला मेनला भिडिअफोरखौ जुदि शेयार खालामबाय थायोबा माब्रै मा जानांगौ देलाय आरो खुनु दरकारानो गैला एथ' बेयो शेयार खालामनो गोसो जादोंमोनबा बै टाइमावनो शेयार खालामोन ना जेला जादोंमोन घटनाया बे दिनानो शेयार खालामोन अब्लानो खोथाया सेस ओमफ्राय दिनै जोङो अलरेडि गोरोबबाय मिलायबाय भिडिअ फैनाय लोगो लोगो बे भिडिअखौ होफिननो मा दरकार ओमफ्राय दा बेफोरबायदि घटनाया गोबां जानानै थांदों जोंना ओंखायनोथ' आं दहायबो बुंदों जे गासिबो खोथाया शेयार खालामजाजोबा मानोना जोंहा पार्सनेल बहुद माने मा होनो प्रब्लेम जानानै फैबाय जों गासिबो बे प्रब्लेमखौ दोनथ'नानै जों दिनैहाय निउ लाइफ स्टार्ट खालामनो होननानैनो जों दिनैहाय मोजाङै थाबाय बा मोजाङै जों थांखासिगोन नामा आरो बेखौबो जुदि बेबायदि खालामोबा ओंखायनो दिनै जोङो बे फंबायखौ होनो गोसो गैयाबाबो जों एफआइआर होनांगौ जाबाय आरो बांद्राय जाबाय माने सहायनायनिबो मोनसे लिमिट थायो मानसिनि आरो बे लिमिटआ बारबाय ओंखायनो बे फंबायखौ एफआइआर होनाय जाबाय जायखिजाया उनाव आरो फंबाय नोङो जुदि जेल थांनाङोबा उनाव सरि बिनो मोननाय नङा खिन्थु आं खुनु माफ होआ आं माने बिराद सहायबाय आं हाला माने बारबाय सहायनायनि हस्साबो सहायनायनि मोनसे लिमिट थायो बुंबायना बाब्रे जाबाय गलतिया जों जादों होनखाबायानो आरो जोंहा बहुद प्रब्लेम जानानै थांबाय होननानै बुंखाबायानो आरो बेफोरखौ जों बावनानैनो दा निउ लाइफ स्टार्ट खालामनो होननानै बुंखाबाय बेनि गेजेरावबो जुदि बेबायदि नंबां जांबां भिडिअ जुदि शेयार खालामबाय थायोबा माबायदि मेन्टेलिटिया मोजां थानांगौ गावजों गावनो जुदि एफा बेबायदि एनिमिबा अलरेडि आङो डिफेम जाखाबाय आंहासो बरबाद जादों लाइफआ आंहाथ' अलरेडि बरबाद जाखाबाय दे आं बरबाद जाखाबाय आरो गावनो जेनेबा आं बरबाद खालामना लादों जेनेबा थिग दं आं मानिबाय ओमफ्राय बेयाव अलरेडि डिफेम जाखानाय हिसाबै नुखानानै दिनै जोङो गासिखौबो गनायनानै निउ लाइफ स्टार्ट जानो साननायावसो आरो बेफोरबायदि नंजां बांजां थांखांनाय भिडिअफोरखौलाय मानो बुरखांनांगौ जाखो ना बिराद इन्ट्रेस्ट मोनो सोरनिबा लाइफखौ माने मिनिबाय थानो बिराद इन्ट्रेस्ट मोनो ना मा जाखो ओमफ्राय आङो सबखौबो बुङाखै हा रायजोफोर गाज्रि दामोन जाय माने बेबायदि भिडिअ शेयार खालामदों बेखौसो बुंदों आरो आं बे फंबाया जुदि भिडिअखौ शेयार खालामनोबा मिटिं दिनाखौनो बे शेयार खालामोन खिन्थु दिनै बे पुरुना जालांबाय 3 मास जालांबाय बियो 3 मासानो जानोसै जाबायानो होनजाबाय ओमफ्राय बियो दासो माने जोंखौ बेबायदि कापल्स नुफिननानै मानो बेबायदि शेयार खालामनांगौ जाखो जोंथ' बेखौ अलरेडि बावबाय जोंनिथिंबो जादों मिथिङा खैराबारियावबो जादों मिथिङा बहुद प्रब्लेम थांदों जोंनि गेजेराव बे 3 मासाव मा जोंखौ बिराद मिनि खुसि थादों बायदि मोनदों नामा जोंसो मिथिगौ माबायदि मेन्टेलिटि प्रब्लेमावहाय थादों जाय भिडिअ भाइरेल खालामग्रा बेखौसो बुंदों दे आं रायजोफोर बेखौसो रागा जोंदों आरो ओरैनोथ' रायजोफोराथ' मिथियाबा जानला मेनला बेबायदि भिडिअ नुबाथ' अभियासलि रागा जोंखागोन बा जोंखौ माने मिनिखागोन बा रागा जोंखागोन आरो मिन्थिया हसिया बिदि नुबाय थायोबाथ' बाट जोंथ' भाइरेल खालामनानै लायाखैना गाव गावबागाव जोंखौ भाइरेलसो खालामगासिनो दङ दा आरो जोंसो मिनिजागासिनो जोंसो डिफेम जागासिनो माने एसे बुजिलायनांगौब्रा बेबायदि भिडिअ शेयार खालामलायनायखौ बन्द' खालामलायनांसिगौ जाबायना जोब्बाय जों आरो मोजाङैनो थानो होननानै थाखाबाय आरो बेखौलाय मानो जोंखौलाय बेबायदि प्रब्लेम होबाय थानांगौ ओंखायनोथ' एफआइआरखौ होनाय जाबाय न' सरि न' एक्सकिउस आंथ' ओरैबायदि जोंबाय ओमफ्राय जाबाय दे बेफोरखौ ओमफ्राय आरो मोनसे खोथा गोबाङानो बुंदों दे फाथैलाय बिसिदोंमोन फाथैलाय बिसिनायालाय बोरै गोरोबफिनखो जों मालाबाबो फाथैलायखौनो बिसिफेराखै फाथैलाय बिसिनायानो जायाखै जोंना जानला मेनला खायसे आं दहायबो होनखादों भिडिअ क्रिएटरफ्रासो खायसे भिडिअ क्रिएटरफ्रासो ओरैनो फट' एडिट खालामनानै फाथै होनानै बेबायदि बिसिबाय होनानै बुहुत भिडिअ बानायदों खिन्थु जोंनि गेजेराव माब्लाबा बेबायदि फाथैलाय बिसिनाय जायाखै मिथिबाय जायाखै आरो जोङो बेबायदि फाथैलाय बिसिबालाय जोंलाय मानो गोरोबफिननोमोन जोंलाय गावस्राखागौमोननो माथो जों खालि बिराद जोंहा माने मेन्टेलि प्रेसार जादोंमोन जोङो बिराद सानगौ हायाखैमोन आरो भुलखौथ' जों मावखादोंमोन नालाय बिनि थाखाय जोङो एक्सट्रा दंथ'योमोन आरो जों दा बुजिबाय जों गलतिखौ मावबाय जेला जों बिदि मा होनो बार भुलखौ मावबाथ' जानाय नङाना बेनिखायनो जोङो गासिबो मा होनो गोरोबनानै थानो होननानै जोङो मोजाङै थाबाय दा आरो जोंखौ बेबायदि प्लिज प्रब्लेम दा खालामबाय थासै आरो जानला मेनला बिदि नांला बंसा भिडिअ दा मा होनो आपल'ड खालामबाय थासै प्लिज जोंखौबो सान्ति थानो होदो जोंबो मानसिसो मिथिबाय जोंबो साननो हानाय जोंहाबो गोहो दङ